सेंग्रानि बिसिना नालाय बुला जाला। हेलो एवरीवन, once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै डिफेन्स सारा मिडियानि गेजेरजों मोनसे खोथा बुंदों, 46टा डिपार्टमेन्ट बिजाब कन्स्टिटुएन्सि जानो हायोब्ला दिनै मानो 60टा जाया अट'मेटिकेलि। आरो जायफोर बिथांमोना बादा होदों दिनैनि समाव 60टा बिजाब दानायनि सायाव बा जानायनि सायाव, बिथांमोनाबो बिटिआर एग्रिमेन्टखौ सहि होनानै फैनाय, बिथांमोनानो सहि होगिरि, दा बिथांमोनावबो रेसपन्सिबिलिटिया थागोन होननानै बुंदों। स' सहिखौथ' होदों, नंगौ थारैनो ENDBनिफ्राय रन्जन दैमारि सार, ओरैहाय एबसुनिफ्राय थाबाय, बेनिफ्राय हाग्रामा सार, अनेक सहि होबाय होनाया। किन्तु नैबे बिजाब दाफामनायाव रावहाबो लस जाया आरो बुंबाय थानांगौबो गैया। किन्तु बेनि गेजेरजों माबा मोनसे बर' हारिनि बा बड'लेण्डनि लस जागोन बादि नुहुरोब्ला बेखौ हले अफस होनायाव जेबो उसुबिदा मोननो नाङा। दिनै 16टा डिपार्टमेन्ट्सखौ होनबोबाय थादों BPFनिफ्राय हरबाय होननानै, फैयै फैनानै दा दुलाराय बर' फरायसा आफादा मेगन खेवना होबाय। नोंगौ 16टा डिपार्टमेन्ट्सआ पार्सियेलि डिसिनो हरनाय जादोंमोन। दिनै डिसिखौथ' काउन्सिलनि फ्राय माबा मोनसे अर्डार होनानै मावहोनो हाया, बियो डाइरेक्टेड फ्रम आसाम गभर्नमेन्ट। डिसिआ 6 सिडिउलनि बे काउन्सिलनि कन्ट्रलाव फैया। दा दिनै पार्सियेलि होनानै खामानि मावनाया, बिसोरखौ खामानि मावहोनाया मा हरनाय। दिनै डिसिफोरनो होयोब्ला डिसिआ दिनै नोंनि खना खनला जायगानि गांनाय उखैनाय मा नांगौ मा नाङा बेखौ मिथिया। 16टा डिपार्टमेन्टखौ मालायनो होनांगौ गैया। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा होननाय मथे बेजों इसिबां डेभेलप जानायबो नुखायाखै, मालायनो डिसिनो पार्सियेलि होनायावहाय हरनायसो जायो। बिथांमोननि पावारखौसो स्ट्रें खालामनाय जायो। जोंनोसो स्ट्रेंखौ नांगौ बर्तमानाव। दा बेखायनो काउन्सिलानो बेखौ आखायाव लानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो दिपेन बर' सारखौ पार्सनेलि रिकुवेस्ट खालामबाय, जाहाथे बेखौ थाबैनो लाफिनो, CSP TSP थाब जानानै होयो। मोनफ्रोमबो खेथ्रआव डिप्ल'मेटिक पलिसियाथ' थाखायो, बिनिफ्राय पलिटिकेल एम्बिसनखौ लाजोबनो नाङा। मोनसेया जाहैबाय जाथियथाबो थानांगौ, मोनसेया जाहैबाय रिजनेल मानसिफोरनि थाखायबो, रायजो राजाफोरनि थाखायबो थानांगौ। नट अनलि फर पलिटिकेल एम्बिसन जानो नाङा आरो। बेनिफ्राय 60टा जानायाव लसथ' गैया। बेनिफ्राय जायफोरनाखि पलिटिकेल एंगेलजों होबथालायदों बिसोरबो गनायगोन, दिनै माबा मोनसे उसुबिदाखौ नुहुरदों खोमा, दा लिरनानै होबोथारबाय बा जायोब्ला जाथोंसै। बेनिफ्राय थांनाय MLA आव जानाय बादि मैखोम ST एरिया बर' एरियाफ्रा जेनेरेलफ्राव दा थांथोंसै आरो, बेल'नो। दा रायजो राजाफ्रा मा बुङो कमेन्ट्स होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे दिपेन बर' सार बुंनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। आरो 46टा समस्तिया जानायनि सम्भब जादोंब्ला 60 समस्तिया डेफिनेटलि जागोन। बिनि थाखाय लिडारफ्रा, आफादफोरा, दैदेनगिरिफ्रा माबायदि खामानि मावगोन बिनि सायाव निर्भर खालामगोन। आरो जाय बेक्तिया बुंदों बिथाङाबो बिनि उइटनेसमोन। 60टा समस्ति जानांगौ, एकर्डआ मोजां होननानै बिथाङाबो बै समाव सहि होदों आरो बिथाङाबो बिनि रेसपन्सिबिलिटि दङ। बे रेसपन्सिबिलिटिया बिथाङा खारनो हाया। गुबुन फारसेथिं जे 60टा समस्ति जाया होननानै जे बाथ्राखौ बुंदों, दिनै 60टा समस्तिनि बाथ्राखौ एकर्डआव लिरनाय दङ। एकर्ड मथे डिलिमिटेसन जागोन। दिनै बिटिआरआव 12टा समस्तिमोन आरो माखासे पार्सियेलमोन, किन्तु डिलिमिटेसननि गेजेरजों एसेम्ब्लिया दिनै 15टा जाबाय। आरो सोरबाया सानदोंमोन जानांगौ बे कुनु कारनाव 15टा जाया। दिनै मोननै समस्ति लकसभा बिदोंमोन, किन्तु दिनै 1.5टा होबाय जोंनो, मोनसे फुल आरो मोनसे हाफ। दा बेखायनो डिलिमिटेसन प्रक्रिया जायोबा गोदान हाबनाय ओनसोल आरो थाखानाय एरियायावबो समस्ति बांहोनानै 60टा जागोन। दा बेखौ लानानै सोरबाया जुदि कमेन्ट होयोब्ला बे मा होनना बुङो बेखौ इमेच्युर होननासो आं बुंनो सानो। आरो 46टा समस्तिया जानायनि सम्भब जादोंब्ला 60 समस्तिया डेफिनेटलि जागोन। बिनि थाखाय लिडारफ्रा, आफादफोरा, दैदेनगिरिफ्रा
माबायदि खामानि मावगोन बिनि सायाव निर्भर खालायगोन आरो जाय बेक्तिया बुंदों बिथाङाबो बिनि उइटनेसमोन 60टा समस्ति जानांगौ एकर्डआ मोजां होननानै बिथाङाबो बै समाव सहि होदों आरो बिथाङाबो बिनि रेसपन्सिबिलिटि दङ बे रेसपन्सिबिलिटिया बिथाङा खारनो हाया सानसे नङा सानसे रायजोनि काटगोरायाव बिथाङा जबाबदिहि जानांगोन दा बेखायनो इमेच्युर खोथाफोरखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव बिब्रान्थि लाबोनाय आरो जातीय एजेन्डाखौ नोङो माने गुबुन हारिनि सिगाङाव बुंनानै बेखौ नोङो कन्ट्राडिक्ट खालामनायनि कुनु प्रयजन गैया होननानै आङो बुंनो सानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल